खुलुमबाय जोङो जुमदार कलेजनि स्टुडेन्ट इउनियन बडिनि जोङो गिबियावनो प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारखौ साबायखर बावो मानो होनोबा जोंनि जुमदार कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जों बिराद गोजोनदों प्रभिन्सियेलाइज जानायाव जोंनि कलेजआ 2008 मायथाइयाव गायसनजादोंमोन थेवबो प्रभिन्सियेलाइज नङामोन दा मैया 28 डिसेम्बर 2023 मायथाइयाव प्रभिन्सियेलाइज जाबाय जों जोबोर गोजोनदों बेजों लोगोसे जोंनि कलेजआव गोबां जौगानांगौ खामानि मावनांगौ दंबावो बेखौ लासै लासै बिटिआर सरकारा जोंखौहाय जों खामानिखौ थाबैनो मावफुंगोन होननानै जों आसा खालामबाय जोबथारनायाव जोङो प्रमद बर' दैदेननाय सार बिटिआर सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावो गोजोन्थों। खुलुमबाय आं रुनिकाटा कलेज रुनिकाटा फरायसालिमानि भाइस प्रेसिडेन्ट मैया जानानै थांनाय बिटिआरनि सिङाव थानाय जे मोनजिथा फरायसालिमाया प्रभिन्सियेलाइज जादों बिनि गेजेराव जोंनि रुनिकाटा कलेज रुनिकाटायाबो प्रभिन्सियेलाइज जानायनि थाखाय बिटिआर सिएम प्रमद बर' सारनिसिम जोंनि फरायसालिमानि साफ्रोम फरायसानि जानानै गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसालिया जौगालांनांगौनि थाखाय सारा जोंखौ नांगौबायदि मदद होगोन आरो बे फरायसालियाव गोनांथि जानाय जे जोंनि प्रब्लेमफोर बैफोर प्रब्लेमफोरखौ जोंनो सुफुंनानै होगोन होननानै सारनिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय।